फाइनालि बिथांजो प्रितिनि हाबायाव 장난하다는 나기 있는 거잖아. 네네. 이마 회다가. 마법 회는 그렇게. 이들이 비가 합보 상등. 합보 아마이고 나이등 이등. 예. 합보 상등. फाइनालि बिथांजो प्रितिनि हाबायाव माबायदि मोनदों हाबा जानानै हौवा गोदान नालाय आं दायो गामसा गामसानो मा गानगोन दख'ना मा कालारखौ आं गामसा आर'नाइ आंनि फेभरेट गाननोसै आं दायो गामसाजों आर'नाइजों रिसेपसनाव आं रावनिबो रुल मानियालै आंहा बर'नि नांथारगौ ट्रेडिसनेल ड्रेस बेखायनो आंना दायो गामसा थागोन जायखि जेखि बुङा ओमफ्राय आर'नाइ बेबायदि हौवा गोदान मोनला आरो बिल्डिं सात गोजौआवहाय जाखुमा फैनाया नालाय मा होफैखोथाय जाग्रोना लानोसै आरो जिरायनांगौ एक्सपिरियेन्स गैफेराना ट्रेडिसनेल ड्रेस दांबाय हालु खालामजोब्बाय टेस्टि जादों खिन्थु दया मिस्टि दया मा संदोंथाय आंबो मिथिला भेराइटि टाइप्स थांनि गाहायाव जाखांबायना आरो मेकआप खालामबावग्रा आरो खालामबावबाय टाइमानो गैला नै आं बुंखादों बेखौ बिदि टाइम मोनालै हाबायाव होननानै मानसिफ्रा नेगासिनो दं हाबा जाफेरै दारा आंहाबोथ' हाबा जाफेरैबाबो मिथियो नालाय हाबा जाखावग्राखाय ओइ बाजै थाब थ'दो नाफाथिसो जालायखाबाय नाफाथि लाइट बैनिबो हाबा दं गेजेरनि जानुवारियाव गरम जाबाय आं नेनो हालाथ' गरमल' जालायखाबाय आं जालालै ओइ थ'दोलै जाबाय मानसिफ्रा नेनो बाबाय एफा गैलायो नामा मिथिखायो नोंखौ प्रिथिखा होननानै बबाव प्रिथि जिन्था जानो नेहरदों नोंलाय नों प्रिथिल' होनना मिथिखायो बयबो सिरियासलि बुंदों आंथ' आंना डाइरेक्ट नालाय थाललानै गालाखा जाय गाज्रि मोनो मोजां मोनो इसिबां देलायनो सकबा मेकआप बक्सखौनो लादो बेयाव आयनाबो होनोसै आं बावनो देलायबाय थादो ना माथो होनो मानसिफोरा नेबाय थानांगौ नामा बिदि हायाना उदर जालांबाय ने इसिबां देलायग्राबा आयै इसिबां देलाय सानथाराखैमोन आं हिनजावखौ गैले हेल' आंना बिहाव फैदों बिहाव ओइ नै नोंना मामिनि बेवाइया नुबाय बिहावा आंना बिहावसो जानानै दंब्रा बे बोरै बिसिनि न'खरनि जाखो खास पार्टनारासो बिहाव जानानै दं हनै आसरित ए टु जेड एल'ग्रा ब्र'आ फट' लानो बेवाइजों ओरै फैबाव बेरा फै र' एक मिनिट आयै याव फै मोजां जागोन फैब्रा मा खालामदों दालाय जेबो जायालै फै बेबो इउटुबारखासो फैब्रा फै माथो दासो जादों बेवाइजों
बिजावसो जाबाय नालाय आंनि फुरा आसिरबाद होदों बिहावसो जाहैनो नुदोंथ' आरो बे लाइटना हो खोमसि नुबाय खुलुमदो हाबाब बियानै बिहावसो जाबाय आंहा सेस सोरबङा बिहावजों लाबोनोसै खनसे माजों बैजों बिशालथे थांसिगोन जेनबाय मोसानाया नै मेरा मादै बिलोमा हसबेन्ड फिसाला गासैबो वेलकाम बेग जाबोबाय फट' लानो फट' सेसन आरो बिदि बार बार टाइम फैबाय थायाना थांनि राहुल दाया ओरैबायदि मजा खेबदों सनिजोंहाय दा बुंसै राहुल दाया बार मेकआपजों सेस दङ ओइजों नुवाखै ओरैसो बिजों नङा बै चल बिसिना सरि सना दाग्राखौ मा होनोमोनलाय बानिया रिभार सेरावहाय प्लेस दङ फट' लानो थाखाय बिराद मोजांनो फैबाय थादोंलै दागदि ओंखाम मोनजायाखै आंहा ओमफ्राय दहायनो माने जाग'खादों एसे मोनग्रोमोना लांबाय होबाय गोजौआवहाय जाबाय ओमफ्रायसो ओंखारबोदां होद बिदि नामा Betul. Kok dia tuh boh? Agar party jangan alas juga ada sansunan berada di rumah. Aina hotel ini ada. Segi bunga mana? Gerak. Dah duduk. Dia pulang tersiau. Serta bangsin. Sebenarnya emang mama jalu berhadut deh. Belek bustu dia. Malah deh, malah deh. Baru pernah sana aja sih jiu kali jiu. Satu bisa lah. Nah, rumah lah boy. Kan tham जाबाय एबारजों